ho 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 गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि जिउआ आंनि गोरबोआ आंनि जिउआ आंनि गोरबोआ नोंल'सै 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 गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि जिउआ आंनि गोरबोआ बायदिगा सिमां नुयो आं नोंखौनो गोसोखाङै खाङै बायदिगा सिमां सुजुयो आं नोंखौनो सानबाय थायै बिबार बारिनि गेजेर गेजेर बिबार बारिनि गेजेर गेजेर अनसुलि सैनाय आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ नागारनो हाया गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि जिउआ आंनि गोरबोआ गावखौनो गाव बावगोमालाङो आं नोंनिनो खोथाखौ सानै सानै गावखौनो गाव बावगोमालाङो आं नोंनिनो सावगारि नायै मोनाबिलिनि निजोम समा रावबो गैयै हारसिङैयाव अनसुलि जिरख'नाय आं नोंखौ नेवसिनो हाया आं नोंखौ एंगारनो हाया गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि जिउआ आंनि गोरबोआ आंनि जिउआ आंनि गोरबोआ नोंल'सै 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 नोंल'सै
थोलायनायनिख्रुइ साबसिन गैया जेबो मोजां मोनलायनायनिख्रुइ थावसिन गैया जेबो आं मानो बोरैबा मोनो बोरैबा मोनो बोरैबा मोनो आंबो मानो बोरैबा मोनो बोरैबा मोनो बोरैबा मोनो नोंखौ दसे नुवाब्लानो नोंखौ दसे नुवाब्लानो गोसो थोलायनायनिख्रुइ साबसिन गैया जेबो मोजां मोनलायनायनिख्रुइ थावसिन गैया जेबो राधा कृष्णआ जेरै गोसो खौसेयै थायो आंबो नोंजों बिब्दिनो थानो हास्थायो राधा कृष्णआ जेरै गोसो मोनसेयै थायो आंबो नोंजों बिदिनो थानो लुबैयो जोनोमनि मिजिं आंनि नोंखौ लानानैसो नोंखौ लानानैसो रजे नोंखौ लानानैसो रजे नोंखौ लानानैसो गोसो थोलायनायनिख्रुइ साबसिन गैया जेबो मोजां मोनलायनायनिख्रुइ थावसिन गैया जेबो फुंनि उन साना जेरै गावनि अननायखौ होयो आंबो नोंनो बिब्दिनो होनो हास्थायो फुंनि उन साना जेरै गावनि अननायखौ होयो आंबो नोंनो बिब्दिनो होनो लुबैयो मेगननि मोदै आंनि नोंखौ लानानैनो नोंखौ लानानैनो रजे नोंखौ लानानैनो रजे नोंखौ लानानैनो गोसो थोलायनायनिख्रुइ साबसिन गैया जेबो मोजां मोनलायनायनिख्रुइ थावसिन गैया जेबो
मोनो बोरैबा मोनो आंबो मानो बोरैबा मोनो बोरैबा मोनो बोरैबा मोनो आं मानो बोरैबा मोनो बोरैबा मोनो बोरैबा मोनो आंबो मानो बोरैबा मोनो बोरैबा मोनो बोरैबा मोनो हारसिं थानो हानाय नङा नों गैयाब्ला गोसो माने नों मिथिया गोसो माने नों बुजिया आंनि गोसोआ आंनि जिउआ नोंखौ मोनाब्ला थैनायनि बिसखौनो लोंथारगोन आं थाम्फै मुलिखौनो लोंथारगोन आं मिनि खुसियैनो आलो गोजोनैनो सहायगोन आं गोसोआ सुखुआ सुखुनाय नङा नों नङाब्ला गोसोआ गोजोना गोजोननाय नङा नों गैयाब्ला नों मानो मिथिया नों मानो बुजिया आंनि गोसोआ आंनि
गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ आं फागला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आं फागिलि जागोन जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ सोनाबथिं ओंखारबोथों थेवबो नों आंनि जाथारथों बुहुमा बेलथायो बेलथायलांथों आंनिनो जाथारगोन नों अनफावरि नों अनखाव नों होदावरि नों एमब्रा उपेले उपेले गाबबाय थागोन खुलुमै खुलुमै बिबाय थागोन खुद्रि खुद्रिनानै मन्दिर मस्जिद गिर्जायाव नोंखौल' मोनथारथों गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आंखौ मोनाब्ला दहाय बियो दिमा जानांगोन बिमा बिफानि हरा बिखाखौ बावहोदों खुगाखौ बेखेवाखै सारा हौवा नों आगान सुरगोन दुखु दाहाखौ आंसो सहायनांगोन बुलुं बुथुरनि दै गुथोन आंनि गोसोखौ माजों हमथानो सोरजिगिरिनाव आं आरज गाबो नोंखौ सानै सानै आं अनखांबाय थायो साननायनि मिजिंआ जाफुंथारथों जाफुङाब्ला आवा फावा आं जानानै थानांगोन खुद्रि खुद्रिनानै गावखौनो आं हारसिङै फैमाल दा खालाम गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ
जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ फागिलि जागोन फागला जागोन फागिलि जागोन जावलिया बोरगोन गोसो थोनाया गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो मोजां मोननाया मोजां मोननायजोंल' जाला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो माबा दंबावो बायदि मोनो माबा नांबावगौ बायदि मोनो माबा थाबावनाय बायदि मोनो माबा गोमानाय बायदि मोनो सिगाङावनो आं मिथिगौमोन मोनथिनायब्लाना बिब्दि जाखागौमोन सिगाङावनो आं मिथिगौमोन मोनथिनायब्लाना बिब्दि जाखागौमोन गोसो थोनाया गोसो थोनायजोंल' थोला आं मा खालामबावनो आं मा खालामबावनो माबा एसेल' बायदि मोनथारबाय माबा बुरजा थाबावथारबाय माबा सुखुआ खालामथारबाय माबा फाख' जाथारबाय बेबायदिल' जों मा सोलिबावनो बेबायदिल' जों मा सोलिबावनो गोसो